ओमफ्राय नै मालाय बिना नारजि खफ'आ नै आंनाबो गुरै जाजोब्बाय आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जोबफावनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबगासिनो मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामफानाय थागोन सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना साथाम सुबुंखौ सिबिखांबावबाय आङो सानफ्रामबोनि हाबाफारि बायदि ओमफ्राय स्कुलाव दोननो थांबाय बिदाखौहाय बेनि सिगाङावनो माने आङो ओरैबायदि न'थ' एलु एला सुस्रांदों आरोना बिथां सुबाथाय माने ओरैबायदि सुनाया सुयो बिथाङा ओमफ्राय सा साज्रां जायो आरोना बे अन्दरनि बिसना सिंफोरखौ बारा माने मोजाङै सुहरा बाराखौ मा थगायनो सुनाया बेस्रा लेथेर फेथेर मोनबाथाय सुयो आरोना ओमफ्राय आंहा बिदिखौ मोजां मोनाना सुबाय नालाय सुबाय एकदम आंना सिं सा गासिखौबो थ' आं बिदि सुबाय दिनैहाय ओमफ्राय सुखांनानै स्र' दुगैस्रांनानै आलारि बाथिखौबो लागायनानै लादों आरोना आङो फुङावनो ओमफ्राय थांबाय आं दासो साहा फुदुंनानै लोंनोसै अहा गेदेर जादा माने ब्रेडल' जाफालांबाय खिन्थु साहा मोनलोंथ'वाखै आं फुदुंथ'वाखैमोन नालाय दा आं साहा फुदुंनोसै नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनै ब्लगआव मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सिगां ब्लगखौथ' फोरमायखादों आङो फौजि बिथाङा मैया गामियाव थांदोंमोन गाइखेर लाफादों होननानैहाय थ' बिदा बिनानावनो होबाय आङो ओमफ्राय नैहाय उन्दैफ्रा माखाखौ एकदम बायो आरोना बे आं दहाय फुङाव फुदुंनाय समावनो माखाखौ हायखां हायखांसो दोनदों आरोना मा जायो जासिगोन आरोखि हायखांनानै दोननोसै साहा फुदुंनायावबोथ' सानियावसो थागोन ना बे बुस्थुआ गाइखेर साना जा माखानानै गोमोनो मोदोमफ्रुलायो मल मलनो फुदुंबाथाय दहायनो अर फिसा होनानै गावजां गिनानै मोजां फुदुंखादों आंहा बेखौनो साहा फुदुंनानै लोंनोसै सुजि एवनोबो सानदोंमोन आङो सुजियाव आराम गाइखेरजों एवनानै जानोसै होननानै सोलाबाय लाङासै बोरैबा बोरैबिनो साहा फुदुंसै आंहा ओमफ्राय बारा माखा गाइखेरनि खामथाबनायखौ आं बिराद बालायलाङोसो आरोना ओंखायनो गोदान बासनाव दोननानै फुरानायाव फुदुंनानै माने बारा सिथाब होला होनाय जादों आरोना ओमफ्राय नैबेफोरखौ हख'जोबगोन साहा फुदुंनायनि सिगांनो जा पियर जानाय मोनो आरोना आं बेफोरखौ हख'नानै होस्रांबाथाय साहाखौहाय नायदो ओमफ्राय बिदाखौ दोनहैनाया मा मोनबोखो नोङो होलाय नायनो आं होलाय ओइ बेंख्लं बोरो नायथारनां मा मोनबोखो बियो होदो गस्लायाव माइदि लाखुमादों इनि आंखौ रायजानो गिनानै आंथ' बायना होआ नालाय नायनो बिसिबां लाया नायनो ओइ बोरो नाया गन्थंआव उराय लास्रोलायनानै बबेथिं मोखां जानानै थाबाय थादों नोङो गस्लायाव बिदि बेसेबां गोबाव लाखुमागोन नोंलाय हा दान्दिसे उनाव ओमफ्राय आं एफाजोंनो सबाय गथा दङ आरोना नै बेखौ एवनानै लानोसै थारमाने ओंख्रिया आंना दिनै सबाय आरोना ओमफ्राय आंनि सारायखौ इगनर मारिदो फुरा मानो होनबा मानजिरा गोदान गैयैखायनो फुबाबो खारला बुस्थुआनो मानजिरा गोदान गोब्रा रायनानै दा मानजिनोसै र' ओमफ्राय दान्दिसे उनाव प्लानिङा नैबेसो आरोना मालाय साननानै थाखानायमोन खोमा नैबेजों मैयानि एवथ्रमनायजों हा मालाय नारजि खफ'सो जायोनो दाना मा खालामनो हाबा आथिंखौ दोनजालाना बोरो आंनि आथिङा थालदा जाख'नो हालायलायासैहाय बे न' खाथिनि मादै होफैदोंमोन नै आंनाबो आथिङा आं बिदि रानथाब खुनथाब जालांनायखायनो बायो आरोना नै दोननो बायो बरिया मैया सारायाव ओमफ्राय एसे फुदुंस्रोलायबावदोंसो आङो एफा फिसा मा जालायखो आहा सबायजों बेखौ गाबहोनोसै ओमफ्राय बेनो बेखौ खफ'खौ लागावनोसै गाव गाबाव आदा बुगाव ओमफ्राय फिसालाया माखौ जागोन मिन्थिला आरोना आंनि रोसि आरो फिसालाया ना भाजा जासिगोन आरो फिसाजोखौथ' मा बुंबावनो दालि संनांगौबाथ' जालायलायसिगोनसो दा बेखौ मिक्साराव एसे खालामनानै लागोनसै आङो आं मिन्थिफेरामोन मिक्साराव खालामनांगौ होननानैहाय ओमफ्राय जामारो जानायालाय एसेल' होनांगौ आरोना बे रुम खाथिनि आब'मोना खिथानानैसो आङो फार्स्ट बानायफेरदों अबाहाय हाइजेंबो खालामनानै लागोनसै आं बेखौ गिबियावनो ओमफ्राय बिथांनिखौ आखायाव लाग्रोबाय बेखिनिया गाव बानायनायसोमोन फिसाजोआ लेंहरनानै ब्रानो बाबानो मोननै दोनसै आं बिफा एसे एवथ'नानै दै होनोसै मैया एवखानायसोना आं मिथिला आंलाहाय बोरै एवनांगौमोन बिदि खालामलाबायनोसै फिसालानो दा मोननै फुदुंनानै होनोसै बेहा साननि मोननानै बेखौनो जाथोंसै फिसा फिसासोहाय
जाबाय दानि जाबाय आरोना मा देखायबावनो जाखाजोबनायालाय फैबायहाय सोरबा गोरों मानसिया नुबा मादि ओंख्रि संनायहाय बेलाय होननानै सोंदोंमोन बिथाङा दसेरा मारै खालामनो दा होननानै ओमफ्राय आंबो बिदिसो साजेसन होबाय आरोना मानो होनबा आंबो गोरोंसो नालाय नों मानो बेयाव दंफैयो नाय आंजों हाजोआवसो बाय बिदि थाफैना बागदावलायनाय ओमफ्राय ओरै आंनि सबायाबो रेडि ओमफ्राय बिथांनि सिफ्लेनायाबो रेडि मालाय गावनिखौ गावनो सिफ्लेखाथारदों आस' आस' जाबाय ओरै दै गुदुं दंखायो एसे थाथ'बावथों ओमफ्राय बिनिखौथ' बिदि संसिगोन होननानै डिसाइड जाबाय दे ओमफ्राय नैबेखौथ' कनफिउसबावसो बिथाङाथ' होनदों बेखौलाय मा रुनांगौ गुरैसो होनगासिनो दं आरो एक्सुवेलि गुरैसोबो नै बुस्थुआ आरो रुखानाय फोराननाय एवथ्रमनाय मोनखाबाय बियो होननानै दा आंखौ सबाय हारसिं रुनो थिनबाय दा जुदि गुरै जायाबा दिगदार दंसै आरोना संख्रि सारना होगोन आं गावनिखौबो दुन्दिया खलबा जानो हालाय लायो आं दा सबायखौल' रुनोसै ओरैहाय बिथांनिखौ दै होनानै आरो मोदोमनायालाय गोथाव मोनबाय दै हरबायबोहां हरे कृष्ण नाम लानानै आरोना जागोन जासिगोन ओमफ्राय एसे मोजां गोदौबाथाय नारजि खफ'खौ होलालाबोनोसै नै दा नारजि खफ' मिक्स जानायजों जाबजों ग्रोब जाहैगोन बे गोखाखौ जानो हाखाथारो बिथाङा बिनि साइडै साइडै आंबो नाजालांगासिनो दङ होननायसो जाहैबाय जिराखौनो अभार सेरबायदां मानसिया दे सबायल' गाबथारदोंमोन मानसिया इमारजेन्सि ओमफ्राय स्कुलावसो थांनांसिगोन आरोना फिसालाया दासो फन हरदों थ' ओंखारग्रोनोसै आङो ओइ सासेखौ गारखोमालांनानै माने स्कुलावहाय बिजि थुनाय हाबाफारि सोलिगासिनो दं आरोना 10 बोसोरनि गथ'फोर आरो 16 बोसोरनि गथ'फोर थ' राजायाबो 10 बोसोरनिखौ थुनो मोनखायाखै नालाय थ' बेहायनो रेडि जानानै दं फिसालाया ओमफ्राय जाय जायहा थुजाखांबाय बेहा थुजाला ओमफ्राय जाय जायहा थुजानो गोसो माने आधार कार्ड लानानै आधार कार्ड हरफा होननानै मेसेज हरखादों आरोना ओमफ्राय आं आधार कार्डखौ हरफाखादोंमोन ओमफ्राय टिटि कार्डखौ हरफानाय जायाखैना बिहराखैमोन नालाय नानाङा ओरैनो होनानै ला दे इफोरखौ लांफाला खेमसेनो बाबुखौ लानानै फैखाबाय ओमफ्राय स्कुल गनाय टाइमजों थाग अखा हानायजों आरोना ओमफ्राय न'आव सफैनायजों अखा गारनायजों आंखौ लायनो ओंखारबायमोन मा खाथा लाखाबायमोन गाइखेरजों ओंखाम फिफाजों बुद्दां जानानै थाबाय आं फिसाया ओमफ्राय आं फैनानै फटाफट आंनि ओंख्रिखौ खालामसै आरोना आरो बिथाङा एसे रुनानै दोनबाय टाइमा मालाबानो 12ता जागुलायबाय मा होनो एसे गोबाव नेहैनांबायना आङो एसे बुरजा गथ'फ्रानो थुजादों माथो होनबावनो आथिङा रुदों र' नैबेखौ रुलायलायासै बेखौ रुफाखाबानो जायोमोन नैहाय बिदिनो संख्रै हालदै होनानै एसे एवनानै लानोसै खनबेसे गाबोगोदै बिथाङा अमा गोथांनिफ्रायबो गुरैसिन जानाय बायदिसो मोनबाय आं टाइमानो मिलायाखैसैबा हमजादों ओमफ्राय लोगोसेनो नायदो गोलोम फुलायनाय समावबो बिखुङाव थफ्ला आरोना एकदम माइ गायनानै दासो फैनाय बायदि बिमाजों बाथाबथारबायना उफाय गैया मानोबाबो आं खालामनोसै आरोना ओमफ्राय टिटि कार्डखौबो नांगौ होननानै जुदि मेसेजाव होनखायोबा आं टिटि कार्डखौ हरफाखागौमोन दा टिटि कार्डखौ उनावसो बाबाया बिहरबायना फन हरनानै लगे लगेनो ओंखायनो आं लानानै थांबाय आरोना थांबाय फार्स्टआवनो गनायखौ नेबोनांबाय आं खमसे खम 1 घन्टासो थाहैनांबाय आङो 11थानि आगोलावनो थांनाय 12ता जाफैलायबाय फैयैनो नै जि महर लाबाय आरोना दसे उनावहाय ओमफ्राय सबायखौ नै खनबेसे गाबोखाय खनबासो गाबहोनो सानदोंमोन आं खनब्रै नामा गाबनायावनो ओंखारलांबाय आङो बाद दे गोदौहोनोसै आरो माथोबाव नोरै गारसनलाबायनानै होजोब्बाय आङो गोदौथोंसै आरोना सबाया गाबोबा आंना खननैसो गाबजाबावगौमोन थावबाबो एसे गोबाव माबानांसिगोन आरोना एसे गाबजाबावगौमोन ओमफ्राय नायदो अबस्था हालोदा सासेया बाजानाय माबालांबाय आरोना रुंग'लांबाय बिफाजोंहाय फटाफट स्राब साफाय खाना लाग्रोनोसै आङो जाबायहाय गोराय मोनालाय आरो माथो नांबावगौ बेलाय माथो बरिया जाबाय ओमफ्राय नोंनि फिसालानि ना सनायखौबो बेबो गुदुं फ्रोम नङाबा जाया VIP सिस्टेमसो जाबाय सब जाजोब्बाय बेनिल'सै सबाय रोसिखौबो जायासो होनदों जारलासो दालि सङाखै मा सङाखै आङो मा जाया बिलाय जाथों ओरैबायदि ओंखाम ओंख्रिबाय थुमनानै लाग्रोनोसै आरोना फुरांबायानो
ओमफ्राय नै मालाय बिना नारजि खफ'आ मैयानि ना ग्रेभियाबो दंबावोसो नायाथ' गैला ग्रेभियाल' दं आरो ना बरिया जाखादों मालाय नै बिदिनो जानो लुगैथारदोंनो ओमफ्राय आंना फैदो फै ने नै आंनाबो गुरै जाजोब्बाय आरो ना मोजां बरिया गाव जायो होनबा दल हरसै हारा हाद्दिफोरखौ जाया होनबा जायासै आरो ना फिसालायाथ' दा आथिंखौ जायो नामासो होनलांखाबाय आंखौ जारलासो ओंख्रि आंना हारा हाद्दि आइ बाबा ओंखाम उखैयाखै खोमा हाय आयौ लोगो गाबज्रिबाय गेलेनोसो थांग्रोबावबाय गथ'नि जादा गोथाव जादों नारजिया आंखौसो लोंनो थिनगासिनो दं एसे लोंसै आं र' फिलौफ्रा थैथोंसै आंनाबो आयै इसोर माबा नारजिफोरनिफ्राय डाबल गुना गोखा जायो खोमा ना बिफा मानो होनबा बे माबा रुगारनाय गैला जेबो गारगारनाय गैला हा बरिया आरो ना नों जाया हाद्दिखौ एसे बहा नायफिनबावनो मालाय गावनि गोखाखौनो मोनखाबायबा गुदुं गुदुं दांनोनो हाला आं थैसिगोन फाइनालि जामारबाय आरो ना आङो माबाजों सबायजों आथिं आखाइखौहाय माइ जायाखै खोमा ने हो आथिंखौ जायाखै दाबो आथिंखौनो जाथ'वाखैनो दाबो बे नारजिजों माखौ जाखो मोदोम मेजेम एसे थानाय जायाखै जायाबा आंहासो मोनजागोन लाथावनो आयौ मा मावखो मा दांखो मा जाखो मा लोंखो आसि घन्टा जाबाय थावबाबो खामानि दाबो जोबा आरो ना ओरै फिसालानि ड्रेस पाति सासेया दैयावसो दंहैबावो नै दासो सुस्रां सुस्रिं लेंबोदोलै लेंबोदो गन्थङाव रोसि दङ आं हाथारला सान्दुङानो ओमफ्राय थां दुंना होबाय आरो ना ओमफ्राय आखल गैया दसेनो जोख्लोबनानै थुलुस बालागासे राननाय जिखौ थिखांजोबनानै बालागासे गोदान सुनानै लामफिनलायबाय ओमफ्राय ब्लग्सखौ आरो माथो होनबावनो मोजाङै सहैखागौ एसे देखायनानै इन्ट्रेस्टिं खालामनो सानदोंमोन फिसालाजों स्कुलावफोरखौ थांब्रबनांनानैनो बारा बिदिनोसै जाहैबाय दा ओमफ्राय आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरो ना बांद्राय गोलाव जायो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच